गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। पद्म बान्था 2022 नि थाखाय 31 जुलाइ 2025 मुं नमिनेशन गथायनाया खुला थागोन। भारत सरकारनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय मानगोनां पद्म बान्था 2022 नि थाखाय मुं सायख'नाया दा खुला दं। बे नोगोरारि सन्मानफोर पद्म विष्णु भूषण, पद्म भूषण आरो पद्मश्रीआ हादोराव जौसिन आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोमोनांथाव सिबिथायखौ गनायथि होयो। मुं थिसननाय खान्थिया 15 मार्चनिफ्राय जागायना 31 जुलाइ 2025 मायथाइसिम सोलिगोन। बान्था मोनगिरिफोरनि जोबथा फारिलाइखौ 26 जानुवारि 2022 मायथाइनि सुबुंखान्थि सानाव फोसावनाय जागोन। 1954 मायथाइयाव जागायजेननाय पद्म बान्थाफोरा आरिमु, थुनलाइ, सोलोंथाइ, गेलेमु, मुलि, समाजारि हाबा, बिगियान, रायजोआरि आयदा, सुबुं मावमिन आरो फालांगि आरो दारिमिन बायदि बिथिङाव साबसिन मोनफुंनायखौ फालियो। आथोन, हारि एबा जिउ राहा जेखि जाया मानो, बे बान्थाफोरा गासैबो भारतारि नोगोरारिफोरनि थाखाय बेखेवनाय। बबेखानि देहा फाहामगिरि आरो बिगियानगिरिफोरनि अनगायै पिएचइउआव थानाय सुबुंफोरजों लोगोसे सोरखारि मावफारियाफोरा सरासनस्रायै आरजाथाव नङा। बान्थाफोरखौ बांसिनै थाफादेरनाय आरो थारैनो गुदि थाखोनि साबसिनखौ दिन्थिफुंनायनि थांखिजों लोब्बा लाखिनानै सोरखारा नोगोरारिफोरखौ सुबुंफोर, जर'खायै आइजोफोर, एससि, एसटि, दिव्यां, गुबुन गुबुन रोंग'थि गोनां सुबुंफोर आरो समाजाव सर्त गैयाजासे खामानि मावग्रा मुंदांखा जोहोलावफोरखौ मुं सायख'नो खावलायो। सेल्फ मुं थिसननायखौबो गनायथि होनाय जायो। गासैबो मुं थिसननायफोरखौ मावख'आरि राष्ट्रीय पुरस्कार पर्टेलनि गेजेरजों अनलाइन गथायनांगोन। पर्टेलनि मुङानो जाबाय https://award.gov.in। मोनफ्रोम हाबनायाव आबुं गावारि गुदि खिथाखौ आरो 800 सोदोबनि मोनसे मुंख'नाय थानांगोन जाय मुं सायख'जाग्रानि खामानि आरो गोहोमखौ बेखेवना होनांगोन। गुवारै नेम आरो मुं सायख'नाय बिथोनफोरनि थाखाय https://moha.gov.in आव नखर बिफाननि वेबसाइट एबा https://padmaaward.gov.in आव मावख'आरि पद्म बान्था पर्टेल नायनो हागोन। नैथि खौराङाव दङ कच राजबंशीखौ थागिबि खालामनाय आरो आलादा खमतापुर रायजो दाफुंनायनि दाबिजों आक्रासुनि खौरां मेल। कच राजबंशी माहारिखौ थागिबि खालामनाय आरो आलादा खमतापुर रायजो दाफुंनायनि दाबिजों मैया चिरां जिल्लानि काजलगाव प्रेस क्लाबआव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि जागायजेननायाव आक्रासुनि आफादगिरि जुनाधर रायआ कच राजबंशी माहारिखौ थागिबि खालामनायनि आयदाखौ दैखांदोंमोन आरो खुंथायाव थानाय बिजेपि सोरखारनि बिफावखौ गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन। बिथाङा कच राजबंशीफोरनि गोबाव समनि दाबि आदिबासि खालामनायखौ लानानै बिजेपि दैदेननाय सोरखारजों जागायजेननाय राजखान्थिखौ फोजोबनो खावलायदोंमोन। बिथाङा फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिटिसिनि मोनबा गौथुमनि बियाबफोराव कच राजबंशी हारिनो दोलोनि टिकेट होनो थाखाय बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौ खावलायदों। नङाब्ला कच राजबंशी हारिया बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ थार आयदा फोरोंनाय जागोन होनना हुमखि होयो। आक्रासुआ फोसावदोंमोन दि जुदि बियो मोनबा बियाबाव कच राजबंशी हारिनो टिकेट होनानै बिथांनि लामाखौ बेखेवना होआब्ला गामि गामि बिजेपि दोलोनि हेंथायै फोसावदिंगोन। आक्रासुआ बिजेपिखौ जेब्लाबो कच राजबंशी हारिनि जौगानायनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लायो अब्लानो सोलोगोनां राजखान्थि गेलेनानै सोमावसारनायखौ दोनथ'नायनि दाय होदोंमोन। बिथाङा आक्रासुनि गासैबो हानजाफोरखौ ज' जानो आरो कच राजबंशी हारिनि जौगाथायनि थाखाय हादरखौ सिगांथिं लांनो खावलायदोंमोन। थामथि खौराङाव दङ बिटिआरआ 7 लाखनिबो बांसिन फरायसाफोरनि थाखाय गोदान सोलोंथायारि हाबाफारि बेखेवदों। सोलोंथाइ खोन्दोखौ सोलायहोनो मोनसे मख'जाथाव आगान होनानै बिटिआर सोरखारा फरायसाफोरखौ गोहो होनाय आरो बिसोरनि इयुनखौ रैखाथि होनायनि थांखिजों गोदान सोलोंथायारि हाबाफोरनि मोनसे फारि जागायदों। बे फोसावनायनि सिङाव गासै बिटिआरआव सोरखारि आरो सोरखारि नङै मोन्नैबो फसंथाननि 7.39 लाखनिबो बांसिन फरायसाफोर आरो बिसोरनि बिगोमाफोरा डिएमआइटि बिथायारि लामा दिन्थिनाय, केरियार काउन्सेलिं आरो मोनसे गुवार बीमा थांखिनिफ्राय मुलाम्फा जागोन। फै जों गुबै आखुथायफोरखौ मोजाङै नायदिनि। डिएमआइटि डार्मेट'ग्लिफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्टआव दा थाखो 5 निफ्राय 12 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय मोननो हागोन।
बे आलादा फरायसाफोरनि गोहो सोलोंनायनि रोखोम आरो गोहोखौ सिनायनायाव मदद होगोन। DMITनि फिथायफोरनि सायाव बिथा खालामनानै फरायसाफोरखौ साबसिन सोलोंथायारि आरो जिउ राहानि थिरांथा लानायाव मदद होनो थाखाय केरियार काउन्सेलिं आरो थुलुंगायारि हेफाजाब होनाय जागोन। गोजौ सोलोंथाइ सोलोंसाफोरनि थाखाय मोनसे गाहाय रैखाथि नेटआव DAAL बीमा बिथांखिया सा 5,359 ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरनो 5 लाख कभारेज होगोन आरो फरायसाफोर आरो सोलोंथायगिरिफोरनि थाखाय ओरियेन्टेशन फारिलाइखौ बेयाव होनाय जाबाय। अदालगुरि 28 जुन 2025, कक्राझार 4 जुलाइ 2025, चिरां 7 जुलाइ 2025, बाक्सा आरो तामुलपुर 9 जुलाइ 2025। बेफोर हाबाफारिफोरा नोजोरजों सोलोंथाइ आरो थांखिजों गोहो होनायनि थाखाय बिटिआरनि रादायखौ दिन्थियो, जाय थारैनो बेनि लाइमोनफोरनि गोहोखौ बेखेवना होयो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ दैबाना आरो हा खुरखानायखौ होबथानो थाखाय मावफुंजानाय बिथांखिफोरनि दावगानायखौ नायबिजिरदों मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। दै फुंखा बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया दिनै जनता भवनाव थानाय गावनि मावख'नि सावराय जथुम नब्लाङाव खुंजानाय मोनसे भार्चुएल जथुमानि गेजेरजों दै सम्पद बिफाननि रिभिउ मेलाव बाहागो लायो। बे मेलाव जेराव मोनफ्रोमबो जिल्लानि इन्जिनियारफोरा मोजाङै फोजोबनांनायमोन, मन्थ्रिया रायजोआव दै बाना आरो हा खुरखानाय जेंनाखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय मावथांखिफोरनि आथिखालनि थासारि, दावगानाय बायदिनि सायाव सावरायदोंमोन आरो गासै थासारिनि सायाव खौरां लादोंमोन। सावरायनायनि समाव मन्थ्रिया हादोरसायाव दै बाना आरो हा खुरखानायनि जेंनाफोरखौ फोजोबनो थांखिजों दै फुंखा बिफाना लानाय आगानफोरनि दावगानाय आरो मावफुंआरि बिथिंफोरनि सायाव खौरां लायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिफाना हरखाब रैखाथिनि राहाफोरखौ मावफुंनो आरो गोजौ बिरोंदामिन बाहायनानै गोदान माथावरि दाफुंनो नाजानायखौ सोलिगासिनो दं होनना बिथाङा फोरमायथियो। मन्थ्रिया नायबिजिरदोंमोन दि रायजोनि माखासे ओनसोलफोराव खुरखानाय आरो दैबानानि लोरबां नंगौना नङा। बिथाङा गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैथायहरजानाय बेसादनि थोजासे गोनांथिखौ बिजिरदोंमोन आरो उफ्रा बेसादनि गोनांथिखौ बुजिदोंमोन। मन्थ्रि हाजरिकाया सोमोन्दो गोनां मावख'गिरिफोरखौ लोरबां महरै सिनायथि जानाय मोन 330 थावनिफोराव रैखाथि खामानि गोनांफोरखौ थि फोजोबनो बिथोन होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बैफोर थांखिफोरखौ मावफुंनाय समाव गुनखौ लाखिनांगोन आरो मुवा बेसाद दोनथुमनाय आरो बाहायनायनि बेलायाव रायजोआरि धोननि गाज्रि बाहायनायखौ होबथानाय गोसो होनांगोन। बे जथुमाव दै फुंखा नखरनि जर'खा गाहाय नेहाथारि सदियान आब्बासी, गाहाय इन्जिनियार भास्कर बर्मन आरो बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ पाकिस्ताननि मददगिरि इनस्टाग्राम पस्टनि थाखाय धुबुरीआव उदखारि बेरेखा आयेननि सिङाव लाइमोनखौ हमदों। आसामनिफ्राय मोनसे गेदेर जौगानाय धुबुरी पुलिसआ सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्रासा बालाड'बानि राशिदुल हक प्रधानीखौ इनस्टाग्रामाव पाकिस्तान मददनि कन्टेन्ट पस्ट खालामनायनि दायाव खादों। दायो बोखारजानाय पस्टआ गोख्रै पुलिसनि दांथाइ लांदोंमोन। बिथाङा गोदानै थिसनजानाय भारतीय न्याय संहितानि सिङाव गोब्राब दायजों मोगा-मोगि जानांदों, जेराव उदखारि हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय धारा 113 सबसेक्सन 3, लोगोसे धारा 152, धारा 196, 197, 351 सबसेक्सन 3, 352 आरो 353 दं, जाय रायजोआरि गाज्रि आखु, दायगोनां सिगिनाय आरो सुथुरखौ बांहोनायजों सोमोन्दो दं। बे हमनाया अनलाइननि भारत बेरेखा हाबाफारिफोरनि सायाव मोनसे गुवार सिग्रोमनायनि बाहागो, मानोना आसाम हारियारि दाङाबाजि बांगासिनो दं। राशिदुलखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। रामआ भारतनि खौसेथि आरो रैखाथिखौ खैफोद गोनां खामानिफोरनि फारसे लाथिख' सहायनो हानाय खान्थिखौ रोखा खालामदोंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ खोला करियानि थान्दै हानजाया जरहाटआव आसामनि 200 बोसोर गोजाम साहानि उनमोनथाइखौ नागिरदों। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लियाव खोला करियानि मोनसे 24 सोद्रोमानि थान्दै हानजाया आथिखालाव गावनि धोनि 200 बोसोर गोजाम साहा उनमोनथाइखौ नागिरनो थाखाय रायजोआव दावबायहैदों।
आसाम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव आपडेटखौ शेयार खालामनानै बुंदोंमोन दि थान्दै हान्जाया आसामनि साहा उनमोनथायाव गोसो गोनां गेजेर हायुंआरि बिजिरसंगिरिफोर, फरायसंगिरिफोर आरो सोलोंथायगिरिफोर दं। दावबायनायनि बाहागो महरै हान्जाया जरहाटनि जारिमिनारि मेलेंथि एस्टेटखौ दावबायहैदोंमोन, जेराव बिसोरो आबुं साहा बागानाव बिखान्थिखौ मोनदांदोंमोन, बिलाइ दाननायनि लानानै जोबथा प्रसेसिंसिम। सिएमजों शेयार खालामजानाय मोनसे भिडिअ'आ दावबायारिफोरखौ मावसाफोरजों सांग्राङै बाहागो लाफानाय आरो आसामनि जिउगोनां साहा आरिमुनि थाखाय बाख्नायनाय नुनो मोनदोंमोन। गिबि मन्थ्रिया बेखौ मोनसे गोग्गाथाव बुब्लि बुंदोंमोन आरो आसामनि आरिमुआरि उनमोनथाइखौ हेफाजाब होनायनि थाखाय मुलुगनां सुबुं समाजखौ साबायखर बावदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे दावबायनाया साहा दावबायथाय आरो बुहुमनां सोमोन्दोखौ मदद होनाय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।